नाबेसर बसुमतारीखौ बे मालि बिथाइ गामिनिखौ बेखौ गावथारबाय दा दिनै बे हेमन्त नार्जारिया थैनानै थांबाय फेरेंगा नों नङाबा सोर नों नङा नङा फेरेंगा बुं बिनि थैखौ सोर सोबगोन बिनि थैखौ सोर सोबा आंथ' बुङो आं बादि साब्रै साबासो ओंखारोबा बे बिटिआर एकर्डखौ आं दिनैबो सावो कयेकथा बोसोरनि गेजेरावनो बर'आ जोबनो थांगासिनो दं रन्जित बसुमतारी बिथाङा बोरो नोंथाङा होनदोंमोन बिटिसिआव जोंहा 1100टा पस्ट दं गय खान्दिसेबो जायालासिनो जोङो दानथामनि गेजेराव साख्रि होदों बाहागो रन्जित नमस्कार जोंनि खौरांगिरि बिथांमोनसिम दिनै जोंहा बिथां दावराव देख्रेब नार्जारिया मैया दाखालिफोर प्रेस मिडियानि गेजेरजों ससियेल मिडियानि गेजेरजों जोंनि इएम राकेश नङा सरि बि फेरेंगा बिथाङा बिथांनि सायाव जे एलिगेसन लाबोदों बिथांखौ जे गाज्रि गाज्रि सोंखारिदों इभेन बिथाङा दावराव देख्रेब नार्जारिनि नामखौ दावराय देख्रेब होनबाय थायो बिथाङा सासे बर' जानानै दिनैसिमबो दावराव देख्रेब नार्जारिया सोर सिनाया नामा आं अब्ला बुंगोन बिथाङा सासे बर'आनो नङा हाफ बर' हाफ हारसा बियो खारन दावराव देख्रेब नार्जारिया दिनैनिल' मानसि नङा बिथाङा गोदो बर'लेण्ड बर'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि दैदेननायाव जे गिदिर सोमावसारनाय जादोंमोन बाहायबो सेन्ट्रेल एबसुनि ट्रेजारारमोन आरो बिनि उनावबो बिथाङा जातिनि सिबिनायाव गोबां रल लाबोदों बड'लेण्ड जनजाति सुरक्षा समिति दानानै बिथाङा ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआव नन ट्राइबेलफ्रा इलिगेलि एनक्रच खालामनानै दं दिनै 3 लाख बिगा हा बे हाखौ माने इभिक्सन खालामनांगौ इलिगेल एनक्रचार्सफोरखौ होननानै बिथाङा जुजिबोगासिनो दं दिनै हिरा सरनिया नब सरनिया बा हिरा सरनिया इलिगेल सार्टिफिकेट लानानै खननै एमपि जालांबाय बेखौबो बिथाङा चेलेन्ज खालामनानै हाइकर्ट गेलेबोदों दा बेफोरबायदि खामानिखौ सोर मावो जाय हारिनि प्रति सिबिनाय भाब दं हारिखौ अननाय दं बेफोरबायदि मानसि दिनै बेबादि दावराव देख्रेब नार्जारिखौ बिथाङा बिदि एखेबारे थासिल्ल'मूलक खोथा बुंनाया बियो जातिनि थाखाय दुखु गोनां बाथ्रा आरो बि फेरेंगा रन्जित बसुमतारी आं नोंथांखौ खावलायगोन नोंथाङा दिनै गादियाव दं होननानै इएमआव दं होननानै बेबायदि गोग्गाम मारिनानै बारा खोथा दाबुंबाय दाथा समा एखे थाया आंथ' बुंगोन नोंस्रा गोग्गाम मारिनानै खोथा बुंनायनि नोंल' नङा प्रमद बर'आनो बुं दिपेन बर'आनो बुं सोरबा गबिन्द बसुमतारियानो होन सोरबा राकेश ब्रह्मआनो होन नोंस्रा जातिनि सायाव बिखाफोर दोननानै खोथा बुंनायनि नोंस्रा दिनै अधिकार गैया मानो अधिकार गैया आं बुंगोन नोंसोर मा लाबोदों बर'नि थाखाय what power and function you have brought what government you have brought for the बर' community मा लाबोदों नोंसोरलाय नैबे BTCख 2003 नि हाग्रामा महिलारि BLTजों स्टेट गभर्नमेन्टजों सेन्ट्रेल गभर्नमेन्टजों लाबोनाय बे एकर्ड बेवहाय जोंहा रायजोनि बदलै रायजो मोनाखैब्लाबो अलमस्ट मिनि स्टेट रेंकआव जों मोनदोंमोन 40टा डिपार्टमेन्ट जों मोनदोंमोन आरो बे 40टा डिपार्टमेन्टनि एडमिनिस्ट्रेटिभ लेजिस्लेटिभ फाइनान्सियेल पावारखौ मोनदोंमोन नोंथांमोनहा नैबे नोंसिनि बे BTR एकर्डजों मा लाबोदों दिस BTR एकर्ड मिनिंलेस आरो बे बर'नि थाखाय बिराद बर' हारिखौ जोबस्रांग्रा एग्रिमेन्ट बेयो दिनै जोंनि बर' मानसिया कनसियास नङा अनेकानो स्टाडि खालामाखै बे हिसाबैसो बे BTR एकर्डखौ दिनैसिमबो दोनदों आंथ' बुङो आं बादि साब्रै साबासो ओंखारोबा बे BTR एकर्डखौ आं दिनैबो सावो आङो अलरेडि अनेक सिनियर सिटिजेनजोंबो रायज्लायबाय नाथाय बिथांमोना साहस होआ नंखायनो आं सावाखै दाबो आङो सावो माने बे एकर्ड BTR एकर्डनि दारै BTR पिस एग्रिमेन्टनि दारै बर'आ जे खहा जाबाय बर'आ जे मोनखानाय पावार एन्ड फांसन दंस जाबाय बर'नि हा हुनि रैखाथि दिनै गैलिया थार्ड ग्रेड फर्थ ग्रेडनि साख्रि होनाय पावार गैला फारसेनिफ्राय दा गुबुन हारिनिसो जय जयगार बर'आसो दा गोजोनदों जायनि फलाव बिसोरो बे BTR पिस एकर्डखौ आपत्ति खालामाखै मानोना बे BTR एकर्डनि क्लजआव बर' हारिनि जेबो रैखा खबस गैया बरन्स कास्ट हानि पावारखौ आसाम गभर्नमेन्टनो हरदों वाटार बडिसनि पावारखौ आसामनो हरदों बर'नि जेनाखि लेजिस्लेटिभ
पावार थानाय आयेन दानाय आरो बेखौ सालायनो नायनो थाखाय गभर्नमेन्ट अफिसार जेनाखि प्रिन्सिपाल सेक्रेटारि बेखौबो नोंसोरो प्रिन्सिपाल सेक्रेटारिनि जायगायाव चिफ एग्जिकिउटिभ अफिसार खालामदों बेबादिनो दारै BTCखौ अट'नमास डिस्ट्रिक्ट काउन्सिलनिफ्राय नोंसोरो असमियानि षड़यन्त्रआव हिमन्त बिश्व शर्मानि BJPनि RSSनि षड़यन्त्रआव नोंसोर ओरैबायदि मूर्खामि एग्रिमेन्ट खालामबाय जे एग्रिमेन्टनि दारै दा जोंनि बर'आ माने जोबस्रांबाय इमिडियेट कयेकथा बोसोरनि गेजेरावनो बर'आ जोबनो थांगासिनो दं दा बे हिसाबै नोंसोरो लाजिनांगौसो दा नोंसोरो गोहो दंब्ला आं सोंगोन दिपेन बर'खौनो सोंगोन बा प्रमद बर'खौ सोंगोन नोंसोरो बे एकर्डआव मा दं सान्दों मा बेल' दं बेहालाय बेनिफ्राय 100 गुन साबसिनमोन नैबे एकर्डआ नाथाय नोंथांमोनहा बेखौ दिनै हाग्रामा लाबोनाय होननानै हाग्रामाखौ सोयैनि जोंनि जाथिनि सार्थ जाथिनि रैखाथि रक्षा कवचखौनो नोंसोर दिनै धंस खालामबाय बेनिखायनो आङो बुङो सदे दिनै नोंथांमोनहा BTR एकर्ड खालामनानै जातिखौ जेरैबायदि थगायबाय जेरैबायदि जोबस्रांबाय बे जातिखौ थगायनानै फोजोबस्रांनायनि दायआव सानसे बेलासे नोंसोरो गनाय नङा रायजोआ दिनै एसे गाबोन एसे बुजिगोन BTC एकर्डआव मा दंमोन BTR एकर्डआव दंमोन स्टाडि खालामनानै जेला बुजिजोब्बाय नोंसिनि सायाव इयुननि जोलै हान्जाया सानसे समावब्लाबो निश्चय माने अर जोंगोन रागा जोंगोन आरो नोंसोर क्षमा मोननाय नङा बर'नि जारिमिनाव ओरैबायदि उदाहरन दं जाय लिडारफ्रा गोदो बर' जातिखौ मोजां बुंनानै थगायनानै मन्त्रि मुल्ला जादों MP जादों MLA जादों रायजोखौ थगायनानै दोनदों जेबो मावबोआखै बेफोरबायदि लिडारा मा सास्ति मोना नोंसोरो जारिमिनखौ नाय बर'नाव आं डाइरेक्ट उदाहरन बुंला पुरस्कारखौ मोनबोगासिनो दं बावला नोंसोरबो हारिखौ थगायनायनि फाबाव बे पुरस्कारखौ नोंसोर मोनगोन दिनै नोंसोरो BJP बा हिमन्त बिश्व सरकारनि अननायाव कौटि थाखा खामाय बिल्डिं लु कलकाता दिल्ली बेंगालुरुआव न' लु लाब गैया नोंसोर सान्थि थानो हानाय नङा नोंसोरखौ रायजोफ्रा अनसायनाय नङा रायजोखौ थगायनानै जोबस्रांनायनि थाखाय नोंसोरो बयबो बर' रायजोनि अभिशाप मोनगोन आरो सानसे बेलासे नोंसोरो गोमोरलांगोन रायजोआ बेखौ फिननायखौ होगोन दा बेखिनिखौनो आं बुंबाय रन्जित बसुमतारी बिथाङा बोरो नोंथाङा होनदोंमोन BTCआव जोंहा 1100टा पस्ट दं गय खान्दिसेबो जायालासिनो जोङो दानथामनि गेजेराव साख्रि होगोन बाहागो रन्जित नोंसोरनि सेलेक्सन बर्डआ बोरो दिनैसिमबो मोनसे सेलेक्सन खालामनायनि बर्ड दानो हादोंना एपइन्टमेन्ट होनो हादोंना बहा थांखो डक्टर मामोन बेयो स्वर्गियारि नीलत स्वर्गियारि बेना 1600टा पस्ट दंमोन बिना फैसा साख्रि होनो खोथा बुंदोंमोन बहा थांखो दिनैसिम होनो हादोंना लाजियाखैसो नोंसोरो सानथ्रि थगायनो दा नंखायनो दिनै रायजो राजाया बुजिगासिनो दं नोंसोरो फुराफुरि BTR एकर्ड खालामनानै कौटि हाजार कौटि घुस जानानै BTR एकर्ड नों खालामदों बर' जातिखौ थगायदों NDPखौ थगायदों गासिखौबो थगायजोबथारबाय नोंसोर दा बिनि फाबाव नोंसोरो पानिशमेन्ट बावैसोनि उनाव मोनगासिनो दं बेखौ पानिशमेन्टखौ रुजुननो रेडि जा आं बेखौ दिनै खावलायनानै बारा बुंला दा दिनै नंखायनो आं बुंगोन प्रमद बर'आ एबसु लिडिं खालामबोदों जानो हागौ किन्तु बियो ओरैबायदि सार्थपर ओरैबायदि थगायसुला ओरैबायदि बेफारि बे जातिखौ दिनै फाननानै